Kuli kamu nak kau nak miu miu ralai. Lombai le keberan jadi mesti kita video laban saja video ko nanti saja sana lainnya. Video labi apa guru sahabat men. Kayaknya ada ini laban san mulai bayar. Laban san mulai bayar. Kasih sung nai. Mama hundi nak hoi thai. Bisaguni zo video zara semutu zadeng deh yang ni mutu zania. Gila lah ya, bisagu betera thang lai bay, hampinum skin lah yang Zani ko sagami ya, berod kita pancen zaya rena, be pancen zaya ni se din kini nazagan din nang zangba, din gajiba tuang thang kaya ne giang bar hongka baro kape ne ko थांनाय बोसोरावबो ग्लामानो होसिनजादों स्टेज बायनानै बिनिखायनो एसे गियो आङो थांनाय बोसोरावबो थांखायाखै आङो बाबाया एसे उन्दैमोन ना दाथ' देरबाय बोथोर मोजांबा नोंसोरनो देखायनो नाजागोन आङो एबारो स्टेज गोङा होनदों नामाथाय जिरायनायखौ नुसिगोन आरो 28आव होनदोंमोन लोगोफोर दा आंनि खोनानाय नै लोगोफोर स्लराखौ मोनबा थांफुदौनांगौ स्लरा जायो लामा खान्दाया Lama kandai. Hang fudaugasino malai zakandakano mugu supe konnan daugasino. Katasi. Hang fuzanane hugar hotbai zahonaनै माबायदि जायो मडेला बेनो आंनि दिनै कालारा सोलायबाय नै बावनो दंफैयो खनानायाव नै बोरैबा जाजोब्बायना ना बिदिनोखा कालारा बिलाइखौ बोखारना होब्रा माने मोफौ बायदि जाजागोनदां ना बियो मोफौ सिस्टेमखा मामा अ मामा नालाय अ मामा मोफौ फिसा होनबाबो मोननानै बेखौ गोदाना फानबाबो जागोन मानसिफ्रा मोफौजों गैला जाला खारनो हाला ओइ मामा नायफैलाय एन्जर एन्जर होननायखाय खारबोगोन दे बियो बोखाबाय एन्जर होननायखाय नै बे मा जिनिस बियो आव मा जिनिस ओइ जोगोनारा सायावल' मोजां सिङाव खिन्थु दानखावना नायबाथाय सिलौ सुजोबनाय गैला मावजोबबाय दादांखा बांग्रिं दादां ओइ गथ' मानसिया दांजायो नामा सिलराखौ हे भगबान गैला जासिगोन हा न'आव थांखायो आंनाव गैला फंबाय दादांखा मासेबो गिनो रोङि हौवा बियो आं गिबाय आं गाबफिनसै बेखौ गाफ्लेनो हायो नोङो बोरैबा माबायदि साहस नोङो गाफ्ले जाया बिसाबो बिनि बिसा गोसासो गाजाया गालाय सैथालै गोबोरखिखौनो गाबावा बाबा गालाय गोजौनिफ्राय गालाय गोजौ